खुलुमबाय गिबियावनो सेरेसन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय थाबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि जायफोर बिथांमोनहा फौजियाव इन्टारेस्ट दं एबा फौजि साख्रि मावनो इन्टारेस्ट दं बेहाव बे फौजि साख्रि एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै फोरमायगोन। नै दाख्लैसो मोनसे आसाम राइफलाव माखासे पस्ट ओंखारदों। बे भिडिअनि गेजेरजों बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। बाहाय एप्लाइ खालामनोबा मा नांगौ मा नाङा आरो क्वालिफिकेसना माबादि नांगोन बे गासिखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमाय जागोन। फै बिदिबा जों बिनि नटिफिकेसनखौ गुवारै नायनोसै। बिदिबा फैदो वेबसाइटआव माबायाव नटिफिकेसनखौ जों नायनोसै। बाहाय दं नै आसाम राइफल रिक्रुटमेन्ट 2021 गासै 1230टा 1230 एबा 1230टा टेकनिकेल आरो ट्रेड्समेन्सनि भेकेन्सि दं। बाहाय टेकनिकेला जाहैबाय ITI गोनां आरो ट्रेड्समेन्सफ्रा जाहैबाय ITI नाङि, जायखौ जों दा मिथिगोन। लास्ट डेटआ माबायावनो 25 तारिख 10 मार्च 2021 थारमाने 25 अक्ट'बर आरो 2021 बाव जोबगोन एप्लाइ खालामनाय टाइमा। बाहाय नै बेखौथ' माबा बुंनांला, ग्रुप नटिफिकेसन रिक्रुटमेन्ट अफिसार बेखौनो खिन्थादों। पेरियास ट्रेड्स माखासे बायदिसिना ट्रेड्सनि सोमोन्दै बाय ग्रुप बी आरो ग्रुप सी मोननै माबायाव रानदों बेखौ, बे माबाखौ एप्लाइनि माबाखौ ग्रुप सी आरो ग्रुप बी मोननै पार्टआव। बाहाय होदों नै नेम अफ पस्ट टेकनिकेल एन्ड ट्रेड्समेन। बाहाय गासै पस्टनि सोमोन्दै बाहाय होदों नै मा पस्ट दं। मेल साफा खालामग्रा मेल साफाय 107 जन, हौवाफोरनि साफाय खालामग्रा मार्शाल सी, हौवाफोरनि बासन सुग्रा 4, कुक बाहाय हौवाफोरनि ओंखाम संग्रा कुक संग्रा बे गासै 339टा पस्ट। बार खानाय सिनग्रा हौवाफोरनि बाहाय दं 68टा पस्ट आरो फेमेल हिन्जावफोरनि साफाय खालामग्रा बाहाय गासै 9टा दं। आरो फार्मासियाव दं नै मेल फेमेल गासै 32टा पस्ट दं बाहाय। ओमफ्राय भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्ट मेल गासै 9टा बाहाय हौवाफोरनि। आरो एक्स-रे एसिस्टेन्ट बाहाय मेल 28टा पस्ट। सार्भेयर मेल हौवाफोरनि 10टा पस्ट। प्लाम्बाराव हौवाफोरनि 33टा, इलेक्ट्रिशियानाव हौवाफोरनि 43टा, आपह'लस्टाराव हौवाफोरनि 14टा, भेहिकेल मेकानिक्स 35टा हौवाफोरनि, इन्स्ट्रुमेन्ट रिपेयार मेकानिक बाहाय हौवाफोरनि 12टा, इलेक्ट्रिशियान मेकानिक भेहिकेल बाहायबो हौवाफोरनि गासै 24टा, इन्जिनियारिं इकुइपमेन्ट मेकानिक बाहाय हौवाफोरनि 3 बाहाय लाइन्समेन फिल्ड दं बाहाय हौवाफोरनि 28 जन, इलेक्ट्रिकेल फिटार सिगनेल बाहाय हौवाफोरनि बेबो 42टा, पार्सनेल एसिस्टेन्ट हौवा बा हिन्जाव बाहाय मोननैबो सानैबो जागोन गासै 19टा, क्लार्क बाहाय हौवा हिन्जाव सानैबो जागोन गासै 329टा, आरो ब्रिज एन्ड रड मेल एन्ड फेमेल बाहायबो हौवा हिन्जाव सानैबो जागोन 22टा। अबे स्टेटआव दं पस्टआ नै जों गासिबो स्टेटखौ बुंजोबलायनांला। आसामाव गासै 47टा पस्ट दं बिनि जायगाया। आन्दामान निकबार अन्ध्र प्रदेश अरुणाचल बेफोराव दंजोबो नै गासिबो। आसामनिया नैबे 47टा गोमो दाग होखादों। उनाव बे गासिबो ना अबे स्टेटआव दं बाहाय नुजोबगोन। दा बाहाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया दं। बाहाय मा इलिजिबिलिटि जानांगोन एजनि। ब्रिज एन्ड रडनि थाखाय हौवा हिन्जाव, इलेक्ट्रिक फिटार, लाइनमेन, सिभिल इन्जिनियार, इलेक्ट्रिशियान मेकानिक भेहिकेल बिसोरनि थाखाय मेल साफाय नै बाहाय दं नै प्लाम्बार, एक्स-रे एसिस्टेन्ट, बार खानाय सिनग्रा, ओंखाम संग्रा, मार्शाल सी बासन सुग्रा, मेल साफाय खालामग्रा मेल बिसोर गासै 18निफ्राय 23 बोसोरसिम जानांगोन। बिनि गेजेरावनो जानांगोन, 23 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। दा बिनि सोमोन्दै रिलेक्सननि सोमोन्दै दायो उनाव फोरमायगोन। बिनि उनाव क्लार्क बाहाय हिन्जाव हौवा सानैनिबो बैसोआ 20 बाहाय दं नै एक्सट्रा दं। पार्सनेल एसिस्टेन्टआव मेल आरो फेमेल साफाय फेमेल 18निफ्राय 25नि गेजेराव जानांगोन। ओमफ्राय बिनि उनाव सार्भेयर मेल हौवाफोरनि थाखाय बाहाय 20निफ्राय 28 बोसोरसिम जानांगोन। आरो बिनि उनाव दं भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्ट बाहाय 21निफ्राय 23 आरो फार्मासि हिसाबै 20निफ्राय 25सिमाव जानांगोन। बिनि उनाव फरायनायनि ना इडुकेसन क्वालिफिकेसना मा नांगोन। ब्रिज रडआव इन्जिनियारिं नांगोन, 10 पास जानायनि उनाव इन्जिनियार फरायनाय जानांगोन। बिनि उनाव क्लार्कआव हिन्जाव हौवा सानैबो जागोन बाहाय 10+2 ना। ब्रिजआवबो हिन्जाव हौवा बाहाय इंलिश स्पिडनि टेस्ट इंलिश स्किल टेस्ट इन इंलिश जागोन। टाइपिं खालामनाय कम्पिउटाराव बे गासै 35टा वार्ड बुनो हानाय जानांगोन। 1 मिनिटआवनो गासै 35टा वार्ड बुनो हानाय जानांगोन। हिन्दीयावबा 30टा जोंनि बाहाय मिनिमाम स्पिड 30 WPTM।
बाहाय पार्सनेल एसिस्टेन्ट मेल हिमेल बाहायबो मेट्रिक पास जानानै HS पास जानाय जानांगोन। स्किल टेस्ट अन कम्पिउटार डिक्टेसन कम्पिउटाराव स्किल टेस्ट खालामगोन 10 मिनिटआव 80 टा WPM एन्ड ट्रान्सक्रिप्शन 15 मिनिट इन इंलिश टु इंलिश और 65 मिनिट इन हिन्दी 65 मिनिट इन हिन्दी बाहाय हिन्दी आरो इंलिशनि स्किल टेस्ट खालामनाय जागोन। बाहायनिफ्राय फैदों इलेक्ट्रिकेल फिटार सिगनेल बेफोर जाहैबाय ITI गोनां गोजा साइन्स मेथ्स साबजेक्ट आरो इंलिश साबजेक्ट थानाय जानांगोन माबायाव क्लास 10 पासआव। बिनि उनाव लाइन्समेन फिल्डआव दं 10 क्लास ITI गासिबो नैबे ITI गोनां गोजासै भेहिकेल मेलफोरनि गोजा बाहाय ITI नांजोबगोन। बाहाय गावबागावनि ITI दं जे समाव एप्लाइ खालामो नोंथांमोनहा ITI दंबा बेखौ मिथिखागोन आरो बेखौ फिन गुवारै बेखेवनानै होनांगौ होननानै आं सानाखै। फार्मासिस्ट बेना डिप्ल'मा इन फार्मासियाव डिप्ल'मा लानाय जानांगोन HS पास जानायनि उनाव। बिनि उनाव फेमेल साफाय खालामग्रा हिन्जावफोरनि साफा खालामग्रा बाहाय क्लास 10 पास जानायल' जानांगोन। बारबार हौवाफोरनि खानाय सिनग्रा बाहायबो क्लास 10 पास जाबानो जागोन। कुक संग्रा बाहायबो क्लास 10 पास जानाय जानांगोन। बिनिफ्राय मासालसि बासन बुथन सुग्रा बाहायबो क्लास 10 पास जानाय जानांगोन। बिनि उनाव मेल साफाय हौवाफोरनि साफा खालामग्रा बेबो क्लास 10 पास जानाय जानांगोन। बिनिफ्राय एप्लिकेसन फिसा नै बाहाय दं नै एप्लाइ खालामनायाव फैसा नांगोन। आनरिजार्भ UR माने आनरिजार्भ बाहाय आरो OBC आदार बेकग्राउन्ड कास्ट बिसोरनि थाखाय 100 थाखा होनांगोन ग्रुप C पस्टनि थाखाय आरो आनरिजार्भ OBC 200 ग्रुप B नि थाखायबा 200 थाखा होनांगोन। बाहाय दहाय आं फोरमायखाबाय ग्रुप C आरो ग्रुप B पस्टआ माया SC ST वमेन आरो एक्स सार्भिसमेननि थाखाय ग्रुप C आरो ग्रुप B बे मोननैयावबो फैसा होनांनाय नङा बाहाय निल ओरैनो फ्रियावनो बानायनो हागोन। बिनि उनाव सेलेक्सन प्रसेसआ मारै जागोन बाहाय फार्स्टआव फेट जागोन फिजिकेल इफिसिएन्सि टेस्ट बिनि उनाव PST फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट नायगोन बिनि उनाव डकुमेन्ट्सखौ चेक खालामगोन बिनि उनाव रिटेन टेस्ट लिरनाय ना। एग्जाम सेन्टारा जागोन दिफु कार्बि आलं हेडक्वार्टार DGR शिलं माबानि आसाम राइफलनि हेडक्वार्टाराव जागोन। बिनि उनाव जरहाटआव जागोन नेपा होननाय गेट सिलचर मासिमपुर होननाय जायगायाव जागोन लख्रा आरो तेजपुराव जागोन ना लख्रानि तेजपुर। बेनो दाना मारै एप्लाइ खालामगोन बाहाय नों बेखौ आं दा दान्दिसे उनाव फोरमायगोन। बाहाय नै अनलाइन एप्लिकेसननि सोमोन्दै बाहाय फोरमायदों मायाव अबे वेबसाइटआव मोनगोन मागोन बेखौ पेजखौ प्रिन्ट खालामनानै लानो थिनदों। स्टार्टिं डेटआ 11 तारिखनिफ्रायनो जादोंमोन नै ओमफ्राय लास्ट डेटआ जागोन जोंना 25 तारिख 10 मार्च 2021 हरनि 12टासिम। हायोबा गोख्रै एप्लाइ खालामनानै लाखा। स' आं दा नोंथांमोननो माखासे बिनि एडभार्टिजमेन्टखौ गुवारै फोरमायबावनो सानदों। बिनि एडभार्टिजमेन्टखौ आं फोरमायबावनोसै बाहाय नैबाय अफिस अफ द डाइरेक्टर जेनेरेल आसाम राइफल शिलं बिनि एडभार्टाइज ओंखारदों नैबाहाय बेखौ गासिखौबो फरायजोबनांला बे दहाय आं जा बुंदों बेनो गासिबो एखेखा मारै एप्लाइ खालामनांगौ मा क्वालिफिकेसन नांगौ गासिबो बाहायनो दं। दा बाहाय आं मोननैसो नांगौफोरखौल' नोंथांमोननो फोरमायगोन। एप्लिकेसन फिस बेखौ खिन्थाजोब्बाय एग्जाम सेन्टार एग्जामा माबायदि मोनबेसे स्टेपआव जागोन बिनि गासिबो बाहाय फोरमायजोबदों। बिनि उनाव नै बिथिं फैगोन नैबाय फैगोन नै 16आव काट अफ एस रिलेक्सननि खोथा बुंदोंमोन आं दहाय बाहाय एज रिलेक्सन होनदों काट अफ डेट अफ एन एज लिमिट एजआ 18निफ्राय 23 बोसोराव बांसिनानो दं बाहाय 1 तारिख आगष्ट 2021 सिमनि गेजेरसिम साननाय जागोन 1 तारिख आगष्ट 2021 सिमाव बेसेबां बोसोर जायो बिसिमखौ साननाय जागोन। बिनि उनाव जुदि एज रिलेक्सन दंबा बेहा मोनगोन बाहाय एज रिलेक्सना केटेगरि हिसाबै जागोन। एज रिलेक्सना जाहैबाय केटेगरि हिसाबै बाहाय SC आरो ST नि थाखाय 5 इयार्स बोसोरबा मोनगोन OBC नि थाखाय 3 बोसोर सार्फिं आसाम राइफल पार्सनेल आप टु 40 बोसोरसिम मोनगोन सार्फिं आसाम राइफल पार्सनेल 45 बोसोर एक्स सार्भिसमेननि थाखाय 3 इयार्स बिदिनो आरोना नैबाय दङ बाहाय SC ST ना 8 इयार्ससिम जागोन अबा पस्टआव मिलिटारि सार्भिसफोरनि थाखाय ना जायफोर SC ST फ्रा मिलिटारि सार्भिस दं बिसोरो 8 बोसोरसिम रिलेक्सन मोनगोन। अदेबानि बेखौ गोरलैयैनो बुंनो थांबा जुदि नोङो 23 बोसोर जाबाय अब्ला नोङो 28 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हानाय मोनगोन आरो ना 28 बोसोर जाबाबो। बिनि उनाव नै बाहाय नै फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि सोमोन्दै बाहाय फोरमायदों बाहाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बेखौथ' फरायनांला मा दं नै बाहाय लाइन्समेन एक्सराइ राइफलमेन फिटार सिगनेल ओमफ्राय फिल्ड एसिस्टेन्ट लाइनमेन फिल्ड इलेक्ट्रिकेल मेकानिक भेहिकेल प्लाम्बार कुक बारबार राइफलमेन साफाय राइफलमेन इन्जिनियार बाहाय दं नै बिसोरनि थाखाय हौवाफोरनि थाखाय जेनेरेलनि थाखाय 170 सेन्टिमिटार नांगोन गोजौआ हाइटआ
बिनि उनाव बिखाया नर्मेलाव 80 जानांगोन आरो हाइ एक्सपेन्डेड बारायाव 85 जानांगोन 85। बिनि उनाव नैबे दंनाय मिनिमाम हाइट फर दा केन्डिडेट बाहाय माखासे स्टेटफोरनि स्पेसियेल नाम मख'नाय दं। आसाम नागालेण्ड जेरै नर्थ इस्टनि गासैबो स्टेटनि नामखौ मख'जोबदों। हिमाचल प्रदेश माखासे इण्डियान स्टेट काश्मीर लेह एन्ड लादाख बिसोरनि सोमोन्दै मख'दों बाहाय। आरो बाहाय गढ़वाली कुमाऊस गरखास बिसोरनि थाखाय 165 बिसोरनि थाखाय 165 सेन्टिमिटार हाइट नांगोन आरो माबाया गोजौ माबाया बिखाया नर्मेलाव 78 आरो एक्सपेन्डेड बारासिनाव 83। बिनि उनाव दा मिनिमाम हाइट अल केन्डिडेट्स बिलं टु दा एसटि फोरनि थाखाय 162.5 जागोन गोजौआ। ओमफ्राय बिनि उनाव बिखाया 76 आरो बारायाव नर्मेलाव 76 आरो बारायाव 81 जानांगोन। बेनिफ्राय नाइफ सुबेदार ब्रिज एन्ड रड बिसोरनि थाखाय आलादा दंबावो नै बेवहाय। स' बे गासिबो एखेयानो। हौवा हिन्जाव हौवा दं नै फर अल केन्डिडेट एक्सेप्ट दस मेनसन्स बिल' बाहाय गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय होदों बाहाय 170 सेन्टिमिटार जानांगोन हौवाफ्रा आरो हिन्जावफोरा 157 बिखायाव 80 जानांगोन नर्मेलाव। बे बिखाखौथ' खालि हौवाफोरनि थाखायल' नायो मेल अनलि बारायाव 85। बेनिफ्राय रिलेक्सन मोनगोन नै रिलेक्सन दं नै आसामनि माखासे स्टेटफोरनि आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि आरो इण्डियानि माखासे स्टेटफोरनि थाखाय दा मिनिमाम हाइट्स अफ दा 162 बे रिलेक्सन दं। रिलेक्सन दं बाहाय मोनगोन दा मिनिमाम हाइट फर दा शिड्युल ट्राइब बाहाय 147 सेन्टिमिटार बानो जागोन नै आसाम। दानिया शिड्युल ट्राइब एसटि फोरनि थाखाय आसाम नर्थ इस्ट स्टेटनि थाखाय। बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बाहाय माखासे केटेगरि दंबावो। फर अल केन्डिडेट एक्सेप्ट दिस मेनसन्स बिल' 165 सेन्टिमिटार्स हिन्जावफोरनि थाखाय 156 क्लार्क हाबिलदार क्लार्क वारेन अफिसारनि थाखाय ना बे पस्टआ। बिनाव बिसोरनि थाखाय रिलेक्सन दंबावो मेलफोरनि थाखाय 162.5 आरो फिमेलनि थाखाय 150 आरो बिनिफ्राय बिखाया नर्मेलाव 77 आरो गोजौआव 82। बिनिफ्राय केन्डिडेट बिलं टु शिड्युल ट्राइबनि थाखाय 162 एखेयानो बे गासिबो। स' गाहायाव दंबावोमोन नाथाय बे बाहाय नुजाफैयासै। बिनिफ्राय बाहाय एप्लाइ खालामनायाव मा मा डकुमेन्टस नांगौ बेखौ आं फोरमायनोसै। एप्लाइ खालामनायाव मा नांगौ बाहाय मेट्रिक पास जानायनि गासै डकुमेन्टसखौ लांफानांगोन मार्कशिट एडमिट बर्थ सार्टिफिकेट लोगोसे कास्ट सार्टिफिकेट। बिनिफ्राय जों एसटि हिसाबैथ' फैसा दाननाङा जुदि एसटि नङाबा फैसा दाननांगोन। बिनिफ्राय आरो एक्सचेन्ज कार्डफोरखौ दंबा लांफाखा। मथा मथि नोंनि क्वालिफिकेसननि सार्टिफिकेटखौ नांगोन ओइस पासनिबा ओइसनि आरो कम्पिउटार सार्टिफिकेट नांफागोन बेखौ लाखा। दा एप्लाइ खालामनायनि आं नोंसोरनो लिंकखौ देखायनोसै। सिगाङाव जों एप्लाइ खालामनोबा गुगोलाव थांनांगोन। बिनि उनाव बाहाय जों लिरनांगोन आसाम राइफल फैखाबाय नै आसाम राइफल लिरनाय फैखाबाय बेखौ होनोसै। नै बाहाय नै अनलाइन एप्लिकेसन बाहाय क्लिक खालामनानै होदो। नै दा स्ल' नै ओंखारबोबाय। डाइरेक्टर अफ जेनेरेल नै बेखौ फरायग्रोजोबदो बुजिनानै लाखादो। I also declare understand that the submissions of wrong information will respect permanent residence certificate, PRC, domicile certificate, caste certificate, any discretion notice respect documents of any states, sense of domicile state category, really having criminal background, criminal माबा मोनसे केसफोर दंबा आरोना पेन्डिंफोर दंबा कर्टआव बिसोर गासिबो गैयि जाजोबनांगोन बाहाय। आरो अबेबा मिस्टेक जाफ्लांबायबा नोंखौ डिसक्वालिफाइ खालामगोन। बिनि उनाव नैबेहाय बेखौ फिलआप खालामनांगोन नों अबे स्टेटनि बेखौ सिलेक्ट खालामदो आसाम। बिनि उनाव नेटआ जोबोद स्ल' बाहाय। बिनि उनाव ट्रेडखौ एप्लाइ खालामदो। नों मा ट्रेडआव एप्लाइ खालामगोन हमनानै ला हाबिलदार क्लार्क हाबिलदार इन्सट्रुमेन्ट रिपेयार हाबिलदार एक्सराइ नाइफ राइफलमेन टिडिएन कुक संग्रा हमनानै ला इलेक्ट्रिसियान फिटार जेखि जाया आरोना नों अबेफोरखौ साफायाव खालामबाय जेनेबा साफायखौ थुनानै होबाय नों। बिनि उनाव नैबेहाय कास्ट दंना एप्लाइ कास्ट बेफोरखौ नों बानायजोबनो हागोन आरोना। नेटआ जोबोद स्ल'। स' नोंथांमोना जुदि रोङाबा जाहाथे गावबा गावनो खालामनाङा आरो बेफोरबायदि माबाखौ मबाइलाव एप्लाइ खालामनांगौ ट्राइ खालामनाङा मानोना जोबोद प्रब्लेम जायो मबाइलाव एप्लाइ खालामनाया। बेनिखायनो नोंसोर खाथिनि दखानफ्राव थांनानै नेट केफ बा
बायदिसिना अनलाइन सार्भिस माबाफोराव थांनानै बानायहैनो हागोन। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ मा मा नांगौ मा मा नाङा, आरो बुजियाखैबा कमेन्ट्स खालामनायनि गेजेरजों सोंहरनो हागोन। अब्ला बांद्राय गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनिजोंनो फोजोबनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।